प्रमद बर' CM बिथांजों बर' एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों दिनैसिमबो फंसेबो बिथांमोनहा बे बाथ्राखौ हेंथा होआखै। बेफोरबादिखौ दिनै मानो प्रटेक्शन होबोआखै, बादा होबोआखै रायजोफोर? दिनै दिपेन बर'आनो बुंनो थाङोब्ला बर' जातिखौ फोजोबनाय जानोसै। मानो खर'सा जानो रोंदिया? दिनै ना नोंथांमोनहाबो बयबो दिपेननि खिथु उन उन सार्थबादि राजनिति गेलेनाय, सार्थबादि गावनि बेक्ति सार्थखौ पुरन खालामनो बयबो गासिबो होसोजोब्बाय नामा? अब्ला जोंनो मानो एबसु नांगौ? सम आरो बोथोरखौ नायनानै मानसिया सोरबा दोखो दोखो बुग्लिजाबाबो, गावनि जे बर' हारिया नासयजाबाबो बा गावनि बिदाया बा फंबाया सोरबा एसे सोरजोंबा बुग्लिजाबाबो आजिखालि लिडारफोरनि थाखाय बियो जेबो साफिसियेन्ट नंला नामा? जोंनि बर' हारियाव दि गोबां गुलाय गुजाय लाबोबाय आरो जोंनि BTC नि माखासे संबिधानफोरखौ सिफायनो जे बुंगासिनो दङ, जोनो मेन जाहैबाय दिलीप सयकिया। ना बेनि सायाव बर' फरायसा आफाद बा सरकाराव जे थानाय प्रमद बर' सारमोना मानो राव बहननो हायाखै आरो मानो खोथा बहननो हायाखै जे दिपेन बर' सारा बै समाव दरं उदालगुरिनिफ्राय जे सासे बर' मानसि BPF निफ्राय दंमोन, दुर्गा दास बर' जे सार, बे बर' मानसिखौ रिजेक्ट खालामनानै जे BJP निफ्राय दिलीप सयकियाया गसंदोंमोन। नाथाय दिलीप सयकियाखौ गाखोहोनानै नाथाय भट बिनानै होलायलायग्रा बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारा मानो सिरि, मानो बहननो हायाखै? खारन दङ रायजोफोर। बिनिया जुदि बेसना मोनसे एग्रिमेन्ट दङ, फैबाय थानाय जे MP इलेक्सन, बे MP इलेक्सनाव बेहा दरं उदालगुरिनिफ्राय MP हिसाबै गसंगोन। दा बे दिनैसिमाव जेबो खोथा बहनाखै। दा बे गेलेगोननि सायावनो बेहा मोनसे मिजिं दं। जुदि बेखौ बिनि सायाव जुदि माबा मोनसे एटेक खालामोबा बे मोननाय नङा ना। दा बेखौनो लानानै अमरसिं ब्रह्म सारा गोरा गोरा गोख्रों दिलीप सयकिया आरो प्रमद बर' सार आरो बर' फरायसा आफादनि आबसुनि दिपेन बर' सारमोननि सायाव मा खोथा बुंदों खोनासंनानै लाग्रो। गावनि बेक्ति सार्थखौ पुरन खालामनो बयबो गासिबो होसोजोब्बाय नामा? 6 शेड्युल बा बेल्ट एन्ड ब्लकखौ बोखांनाय बे बाथ्रा आरो जोंना हिमन्त बिश्व शर्मानि जेनाखि VCDC खौ भंग खालामनानै बाहाय पन्चायत इलेक्सन खालामनांगौ होननाय बाथ्राफ्रा जोंनि BTC नि थाखाय बोरै बे गनायथाव बाथ्रा जायो? थारमाने डाइरेक्टलि BTC खौ सिफायनानै सिम्पल पन्चायती राज लाबोनांगौ, पन्चायत इलेक्सन खालामनांगौ, पन्चायत सेक्रेटारि एपइन्टमेन्ट होनांगौ, अर्थात जेनेरेल बे आसाम बादि जाहैबाय। बेखौनो लाबोनो नागिरगासिनो दङ। दा नायदो रायजोफोर, बेफोरबादि एथ' बिखा खामथावथाव खास्रि बिस्रि बर' जातिनि बिर'धि खोथा बुंग्रा बे दिलीप सयकिया, बे जोंना मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा माने बिथांमोनखौ दिनैसिमबो प्रमद बर' CM बिथांजों बर' एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों दिनैसिमबो फंसेबो बिथांमोनहा बे बाथ्राखौ हेंथा होआखै, प्रतिबाद जानायाखै, वार्निं होआखै। निश्चय होथारनांगौमोन। दिनै मानो वार्निं होदिया? थांनाय जेब्लानाखि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ 1 मिनिट गेजेराव हजोंहाय दिल्लीयाव फट' माने मुर्ति गायसनो, उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिल्लीयाव लामानि नाम दोनो, बे समाव सासे असमिया सेंग्राया पाठशालानि रन्जित डेका होननाया बर' हारिनि एगेन्स्टै, बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एगेन्स्टै ओरैबायदि गाज्रि बुंदोंमोन, उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एक्सट्रिमिस्ट मानसि बुथारग्रा, बेफोरबायदिखौ मानो सनमान होनांगौ, बेबादि बाथ्रा बुंनायखौबो दिपेन बर' बादिया माने खुनु धरननि माने गरिहना बा प्रतिबाद बा काउन्टार स्टेटमेन्ट बिथाङा बुङाखिसै। बा दिलीप सयकियानि एगेन्स्टैबो बुङाखिसै, हिमन्त बिश्व शर्मानि एगेन्स्टैबो बुङाखिसै, 6 शेड्युलखौ सिफायनो नागिरनायखौ प्रतिबाद होआखिसै, ओमफ्राय रन्जित डेकाखौबो जेबो बुङाखिसै। आरो दिनै मोनसेनि उनाव मोनसे गोबां आयेन दिनै ट्राइबेल बिर'धि, 6 शेड्युल बिर'धि माने आसाम गभर्नमेन्टआ जारि खालामगासिनो दं, इमप्लिमेन्ट खालामगासिनो दं, बेनि सोमोन्दैबो जेबो बुङाखिसै। दिनै बेबादिब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै बे दिपेन बर'खौ
बर'नि लिडार होननानै जोङो साननांगौ ना हारसानि लिडार होननानै जों साननांगौ दिनै प्रमद बर' बिथांखौ बर'नि लिडार होननांगौ ना हारसानि लिडार होननांगौ दिनै बिथाङा बर'खौ ज्राब गारनानै गावनि भिजन मिशनाव 26 गुबुन गुबुन हारिखौ जौगाखांहोनायनि बाथ्रा आरो बिथांमोननिफ्राय बैफोर हारिनिफ्राय भट मोननानै गावखौ माने CM नि गादियाव लाखिनो कौशलै बिथाङा माने मिशन भिजन आरो गुबुन गुबुन हारिखौ समान बिकासनि समान मर्यादा मोननायनि बाथ्रा बुंबाय थादों मानि थाखाय गावनि व्यक्तिगत माने राजनीतिक केरियारखौ मजबुत खालामनो थाखायसो रायजोफोर बे बाथ्राया बेना जोंनि बर' हारिनि जोबोद हेंथा जोबोद खहाकारक रायजो राजा नोंथांमोनहा बुजिनानै नाय 6 सिडुलआ मानि थाखाय होनाय जायामोन अटल बिहारी वाजपेयीजों आरो जोंहा LK आडवाणी बिथांजों मानो 6 सिडुलखौ बर'फोरनो होआ रायजोफोर नोंथांमोनहा मिथिगौ जेब्लानाखि मोनसे हाग्रानि जिब जुनार बिफां लाइफाङा जोबनानै थाङो अब्ला बै हाग्रानि जारिमिनारि जिब जुनारफोरखौ बिफां लाइफांखौ रैखा खालामनो थाखाय सेंट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट बिसोरो वाइल्ड लाइफ सेंचुरी खालामनानै बा टाइगार प्रोजेक्ट बेबायदि प्रोजेक्ट खुलिनानै बेखौ प्रोटेक्टेड एरिया होनानै बै जिबफोरखौ बिफांफोरखौ रैखा होनायनि बेबस्थाखौ लायो थिग बेबायदिनो LK आडवाणी आरो जोंहा अटल बिहारी वाजपेयी बिथांमोनहा सिन्था खालामदों दिनै भारत स्वाधीन जानायनि आगोलनिफ्राय जोंनि बर' ट्राइबेलनि हानि अबस्था बिसोरनि जनसंख्या स्ट्राक्चार गाथनि आरो बेनिफ्राय दिनैनि जोंनि बर'फोरनि संख्या ट्राइबेलनि संख्या आरो ट्राइबेलनि हा हु बिसोरनि जेनाखि अबस्था गासिबो अनाथ ट्राइबेला बेदखल खालामजोब्बाय होमबा बे बर' जाथिया जोबस्रांजोबनोसै बिसोरखौ रैखा होनांगोन बिसोरनि हाखौ जा थांबाय दा आरो गोदानै जाहाथे गुबुन नन ट्राइबेल मानसिया फोजोबस्रांनो हाया बिनि थाखायसो बे 6 सिडुलखौ होदोंमोन रायजोफोर दा बे 6 सिडुलआ जोंनि ट्राइबेलनि हा हु सम्पति रैखानि साख्रि बाख्रिनि रैखाथि होनायनि थांनानै थानायनि राहा होनायनि बे मोनसे जोंनि रक्षा कवचमोन नाथाय बे रक्षा कवचखौ मोनखांनानै हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर शासनाव जथेस्थ डेभेलपबो खालामदोंमोन रायजोफोर जों नुफेरै खोनाफेरै खामानि जादों नुफेरै खोनाफेरै लामा जादों दालां जादों नुफेरै खोनाफेरै माने बिल्डिंफोर जादों हस्पिटाल जादों इउनिभार्सिटि जादों कलेज जादों सोमोनांथाव धरनै जोङो डेभेलप जादोंमोन जोंनि बे डेभेलपखौ दिनै गुबुन हारिया सह्य हायाखै रायजोफोर बेखौ नोंथांमोनहा बुजिनांगोन बे दिपेन बर' प्रमद बर'मोन बादि माने बारा साननो हायै जाम्बा प्रकृतिनि मानसिखौ बिथांमोनहा आखायाव लानानै दिनै बिरोधि खोथा बुंनो बिराद साहस मोनबाय बे मानो साहस मोनखो बर'नि 6 सिडुल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ थ्रेटेनिं होनाय दिनै VCDCखौ सिफायनाय बे खोथाफोरखौ बुंनो दिनै बे गुबुन हारिनि लिडारफ्रा मानो साहस मोनदों रायजोफोर साननानै नायनोसै बे साहस मोननायनि मेइन गुदियावनो खारना जाहैबाय दिपेन बर'नि उइकनेस दिपेन बर'नि दुर्बल नेतृत्व रायजोफोर आरो प्रमद बर'नि राजनीतिक स्वार्थ लबिनि थाखाय गावनि स्वार्थनि थाखाय BTCखौ फाननायनि जे पलिसि बा फाननानै अलरेडि बिथाङा जानाय बादि जाहैबाय दा सानैबो बे सानैया माने बुंनो थाङोब्ला जोंनि हारिनि जोबोद बिरोधि हेंथा होननानैनो दिनै बुंजायो आं दुलाराय बर' फरायसा बिथांमोनखौ आं खावलायगोन माने बाबुफोर फंबायफोर नोंसोरो लेखा रोंबाय नोंसोरो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावो नोंसोरबो दिनै दिपेन बर'मोननि आखल आखु बिसोरनि बेबहार पातिखौ एसे नोजोर होनानै नोंथांमोनहाबो नोंथांमोनहाबो साननायनि गोहो दङ आरो बुंनायनि मोन्थाय दङ नोंथांमोनहाबो दिपेन बर'खौ एसे बुंनांसिगौ दिनै दिपेन बर'आ मा रोखोमनि बिथांमोनहा एक्टिभिटिस खालामगासिनो दं दिनै एंटि ट्राइबेल एंटि बर' एंटि 6 सिडुल बाथ्रा बुंब्लाबो दिपेन बर'आ फंसेबो खोथा बुङा मानो थाखाय रायजोफोर होमबा दिपेन बर'खौ जोंनो मानो नांगौ एक्सुवेलि लिडार हिसाबै मानो नांगौ जोंनि हारिखौ गोग्गोनि प्रेसिडेन्ट बादि दिनै दिपेन बर'आ बाहायाखै नाथाय बिथाङा गावनि व्यक्ति स्वार्थनि थाखाय बेखौ माखासे राजनीति लिडारफोरजों सिं माने लोगो जाखोमानानै बिथांमोननिफ्राय माखासे इन्टारेस्ट लानानै व्यक्ति स्वार्थखौ पुरन खालामनानै दिनै बिथांमोननि सिङाव थानानै दिनै सोलिदों दिनै दिपेन बर'नि आखुखौ नायोब्ला बेयो UPPLनि माने एजेन्ट बादि खामानि मावगासिनो दं दिनै BJPनि बियो एजेन्ट
बादि खामानि मावगासिनो दं जुदि बिजेपिनि एजेन्ट नङाबा दिनै दिलीप शइकियामोन बादिया एट्ट सिक्स शेड्यूल बिरोधी बेल्ट एंड ब्लक बिरोधी खोथा बुंबाय हिमंत बिश्व शर्माया भिसिटिसि सिफायनायनि हुंखार होबाय दिनै गभर्नमेन्टनिफ्राय एट्ट इंटि ट्राइबेल माखासे अर्डार जारि खालामबाय बेफोरबादिखौ दिनै मानो प्रटेक्शन होबोआखै बादा होबोआखै रायजोफोर दिनै दिपेन बर'आनो बुंनो थाङोब्ला बर' जातिखौ फोजोबनाय जानोसै प्रमद बर'आनो बर' जाति आरो बिटिसि सिक्स शेड्यूलखौ फोजोबनाय जानोसै दिनै बेफोरखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि केडारफोरा डिस्ट्रिक्ट लेभेलनि सेन्ट्रेल लेभेलनि दिपेन बर'नि बादै गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा मानो खर' सानो रोंदिया मानो खर' सानो रोंदिया दिनै ना नोंथांमोनहाबो बयबो दिपेननि खिथु उन उन स्वार्थबादि राजनिति गेलेनाय स्वार्थबादि गावनि बेक्ति स्वार्थखौ पुरन खालामनो बयबो गासिबो होसोजोब्बाय नामा अब्ला जोंनो मानो एबसु नांबावगौ जोंनो मानो एबसु नांबावगौ एबसुनि थांखिया मामोन एबसुनि थांखिया लिडार जानानै सिं सिं गुबुन लिडारफोरजों थाखा गोनां लिडारफोरजों बा रुलिं पार्टिजों सिं सिं लोगो जानानै गावनि गांनाय उखैनाय उदैनि गांनायखौ सुफुंनायानो एबसुनि थांखिमोन नामा रायजोफोर साननानै नायनोसै दिनै बिथांमोननि आखलाथ' बेखौनो फोरमायगासिनो दं नंखायनो आं दिनै खावलायगोन दुलाराय रायजो राजाया जे दिपेन बर'आ जा बुङो बेजों थांजोबनो नांला दिनै बिथांनि दाय दसखौ बिजिरनानै नाय आंनि मथेब्ला बिथांमोनहा जा दासिम जा मावदों प्रमद बर'जों दिपेन बर'जों क्वाइट बर' बिरोधी ट्राइबेल बिरोधी बिटिसि बिरोधी सिक्स शेड्यूल बिरोधी बेनिखायनो बेफोरबादि लिडारखौ दिनै जों रिजेक्ट खालामनायनि दिन फैबाय रायजोफोर रिजेक्ट खालामनायनि दिन फैबाय सान माव माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जे स्पिरिट दुलाराय बर' फरायसानि जे थांखि बेखौ मोगथाङाव लाबो दिनै नोंथांमोननि डेलिगेट सेसनफ्राव डिबेट जायोना जाया आंहा सन्देह जादों दिपेन बर'आ माबा डिक्टेटरशिप बादि कमान्ड होनानै एबसुखौ डमिनेट खालामनानै गावनि आखाइ मुथायाव दोनजोबनाय बादि जों नुयो दिनै बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै राइट टु एक्सप्रेस राइट टु स्पिच होननाय जिनिसखौ दिनै बाहायनो रोङाखै खोथा बुंनायनि दिनै जोंहा बर' सेंग्रा सिख्ला एबसुनि केडारफ्रा दिनै गोहो बोलो गैला बे गोहो बोलोखौ दिपेन बर' बिथाङा साप्रेस खालामनानै दोननाय बादि जों नुयो नाथाय आं बुङो बियो बर' सेंग्रा सिख्ला एबसुनि केडारफोरनि बे खामानि जानो नाङा नोंथांमोनहा बयहाबो राइट टु एक्सप्रेस दं नोंथांमोननि सायाव बर' रायजो राजाया जाथिया गेरेमसा जागोन जाथिया माने मान मर्यादा थागोन गुबुन हारिजों समान समान माने थांनानै थानो हागोन बेखौ आसा खालामदोंमोन किन्तु नोंथांमोनहा दिनै बर' हारिखौ जोबस्रांनाय लामायाव लाबोगासिनो दं सिक्स शेड्यूलाव दिनै सम बिकास होननानै प्रमद बर'आ जे हाबाफारिफोर लादों 26टा जनगोष्ठीनो जेरैबायदि मिशन भिजनाव बिथांमोनहा माने एक्सप'ज खालामगासिनो दं प्रमद बर'खौ आं बुंगोन सिक्स शेड्यूलनि हाखौ खुनु नन ट्राइबेल मानसिया मोना LK आडवाणी आरो माबाया अटल बिहारी वाजपेयीया जोंनि हा हु हारिमु राव राजखान्थि रांखान्थिखौ रैखाथि होनो थाखायसो बे सिक्स शेड्यूलखौ होदोंमोन दिनै नोंथांमोनाव सिक्स शेड्यूलनि इम्पर्टेन्सखौ नोंसोरो एकदम गैया खालामबाय भेलुखौनो नोंसोर दोननो सानाखिसै गुबुन हारिनि एंटि बर' एंटि ट्राइबेलनि सेन्टिमेन्टनि लिडारजों नोंसोर गाइडेड जानानै सोलिगासिनो दं नोंथांमोनहा बे आखल आखुखौ गार माने जोङो बर' हारिया गोग्लैसोनानै थानाय गुबुन हारियाथ' मालाय जौगाखांजोबनाय दा बिथांमोनखौ सम अधिकार होनानै दिनै ट्राइबेलनि हा हुखौ खास हाफोरखौ हारसाफोरनो होदलाबायनाया बियो सिक्स शेड्यूलनि बिरोधी आरो दिनै डिसिफोरखौ नोंथाङा डिसिफोरखौ आसाम गभर्नमेन्टआ ओरैबायदि षड्यन्त्र खालामदों बेयो गासिबो जोंहा मानव गेदेरनि CMनि खामानिजों बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्ट खुलिनानै बिनि सेक्रेटारि बानायदों बड'लेण्ड वेलफेयारनि सेक्रेटारि होनानै बिसोरखौ डाइरेक्ट दा BTCनि सेक्रेटारि बानायदों डिसिफ्रा BTCनि सेक्रेटारि जानायनि खुनु सिक्स शेड्यूलनि आयेननि रुलाव गैया रायजोफोर डिसिफ्रा आसाम स्टेटजों डाइरेक्ट कन्ट्रल दा बिथांमोनहा जुदि बेवहाय जुदि सेक्रेटारि जाफैयोबा बेयो कमप्लिट एडमिनिस्ट्रेशना दिसपुराव थांबाय नंखायनो दिनै BTCनि एडमिनिस्ट्रेशना माने सिक्स शेड्यूल नङै बायदि जाबोगासिनो दं मानोना सिक्स शेड्यूलनि डेभेलपमेन्टेल खामानियाव डिसिफोरहा जेबो खामानि गैयामोन नाथाय बिथांमोनखौसो दिनै माने
चेयारमैन अफ अल डेभेलपमेंटल कमिटि होननानै गासिबो स्किम सेलेक्शननि दायित्वखौ डिसिप्लिननो होदों जायनाखि 6 शेड्यूलनि बिराद बिरोधि एकदम हेंथा बेनो 6 शेड्यूलखौ धंस खालामनाय जाखाबाय दा बेफोरबादि अर्डार बेफोरबादि आयेनखौ दिनै नुसेयावबो प्रमद बर'आ जेबो हेंथा होयैयाव दिनै दिपेन बर'आ जेबो हेंथा होयैयाव दिनै असमिया बरा असमिया जायफोर 6 शेड्यूल बिरोधि बिथांमोनहा बुंनो गोहो मोनबाय दिनै बुंनो गोहो मोनबाय 6 शेड्यूल थानो नांला ट्राइबेल बेल्ट एंड ब्लक थानो नांला आरो बर' 6 शेड्यूलनिफ्राय बर' गामिखौ दानख'नांगौ बेफोरबादि आवाजखौ दिनै एकदम रोखा रोखा जोंनि सिगाङाव जोंनि मोगथाङावनो जोंनि सिगाङावनो बुंगासिनो दङ अब्लाबो दिनै प्रमद बर' दिपेन बर'आ बेहाय जेबो बुंनांगौ बिसा गैया बादि होननानै बिसोर सिरि थानानै दं बियो बर' जातिनि बयनिफ्राय देरसिन खहा बयनिफ्राय अपमानसिन बाथ्रा आरो बर' हारिया जे थांनानै थानो हानायनि गोहो गैला बर' सेंग्रा सिख्ला इन्टेलेक्चुएल गासिबो जेबो खामानियाव गैला बे जिनिसखौ खिन्थिगासिनो दं आरो बेफोर गासिबो दिपेन बर' बिथांनि नेतृत्वआव दिनै जागासिनो दं दिपेन बर' बिथांनि एबसुनि नेतृत्वआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबादि दुर्बल खामानि गैयै माने फोरमान जागासिनो दं एक्सपोज जागासिनो दं नोंथांमोनहा लाजियो ना लाजिया आं खिन्थु बिराद दुखु मोनगासिनो दं लाजिगासिनो दं जे बर' मोनसे गिदिर जातिमोन दावहारुमोन आरो बर'खौ बयबो बै समाव बिबाय मान होबायमोन दिनैनि दिनाव बर'खौ मोनसे जाति होननानै हारसाफ्रा सानला जेबो सानला हारसाफ्रा जेबो नंला बे सोरनि दारै जाखो प्रमद बर' आरो दिपेन बर'नि दारै रायजोफोर गोरोन्थिबा गोरोन्थि बुंदो गोरोन्थि नङाब्ला नोंथांमोनहा गनायदो आरो दुलाराय बर' फरायसानि केडार बिथांमोनहाबो गावखौनो मोनसे गणतान्त्रिक देशनि नागरिक हिसाबै राइट टू एक्सप्रेस राइट टू स्पीच होननाय जिनिसखौ बाहायदो जुक्ति तर्कजों नोंथांमोनहा खामानि मावलांदो अब्लासो जों माबा मोनसे आसा खालामनो हायो दिपेन बर'आ बियो बिजेपिनि एजेन्ट दिनै आरो बिथाङा दिनै नङाब्ला बिजेपिनि एजेन्ट नङाब्ला बै बाराव एमपि इलेक्शनाव माने दिलीप सयकियाखौ बिथाङा देरहाहोनो बर' हारिनि दिल्लीयाव खोथा बुंहैनो आसामाव खोथा बुंनो होननानै बर' भटखौ हेलिकप्टारजों थांनानै बिनानै देरहाहोदोंमोन बे दिलीप सयकिया दिनै मा होनखो बे दिलीप सयकियानि बाथ्राखौ नोंथांमोनहाथ' खोनाखाबाय निश्चय अब्ला बेबादि मानसिखौसो बर' बिरोधि 6 शेड्यूल बिरोधि खोथा बुंनो दिपेन बर'आ बेखौ एमपि हिसाबै देरहाहोदों अब्ला बेनिफ्राय डाइरेक्ट प्रुफ जाबाय दिपेन बर' इज एंटि बर' माने लिडार दा बेफोर मोनसे खोथा एक्सपोज जागासिनो दं रायजोफोर नोंथांमोनहाबो बयबो साननानै नाय दा बेबादि जोङो बर' हारिया थांबाय थानांगौबा बर'आ जे सानसे समाव जोबस्रांहैसिगोन बहा गेरेमसा जानो रानज्रिं खुज्रिं दंफां गोरान अबस्थायाव बर' हारिया फैगासिनो दिनै नंखायनो आङो आरोबाव खेबसे रायजो राजाखौ खावलायबावनो जे फैगौ इलेक्शनाव माने नोंथांमोनहा मोजाङै सिन्था खालामनानै भट हो दिनै दिपेन बर'आ हाग्रामा महिलारि बिपिएफ इउपिपिएफखौ खौसे खालामनो नाजानाय माने बेथा नाजानाय फैमाल नाजानायखौ जों नुदों बिथांमोनहा खौसेखौ लुबैयोमोनब्ला बै 2020आव हाग्रामाया जे मोनसे लाइजाम हरदोंमोन जे इउपिपिएलजों बिपिएफजों लोगो जानानै गभर्नमेन्ट दानोसै खौसे जाजासिगोन होननायखौ फिननाय होआलासिनो सिरि 5 बोसोर थानानै दिनै 5 बोसोर जोबनानैसो बिथांमोनहा खौसेखौ लाबोनो नागिरनाया बेसेबां मिनिंफुल रायजोफोर दा दिनै बिथाङा नुबाय जे इउपिपिएलआ फैगौ इलेक्शनाव पुरा जेनसिगोन इउपिपिएलआ जे इलेक्शननि उनाव आरो थानाय नंला हाग्रामा महिलारिया सरकार दानो थांगासिनो दं बेखौ हिंसानानै माने प्रमद बर'खौ बोखांफिननो दैयाव गोदोनायखौ बोखांफिननो दिनै हाग्रामा महिलारिनि बेनो मदद नांगौ दिपेन बर'नो दा दिपेन बर'आ बे रलखौ मानो लाखो बिकज हि इज दा डाइरेक्ट एजेन्ट अफ इउपिपिएल एन्ड बिजेपि दिनै बिथाङा फारखा नांदों खौसे खालामनो बै समाव फारखा नाङाखैमोन दिनै बे दिपेन बर'नि बे अंकखौ बे एनालाइसिसखौ बुजियै सोर दं रायजोफोर सोर बुजियै दं खौसे जानायखौ बर'आ लुबैयो बे नंगौ किन्तु दिपेन बर'मोन बादि पक्ष लानानै माने खौसेनि बे बेबस्थाखौ दिनैसो इउपिपिएल थैथारनोसैयावसो बे लाबोनाया बे दिपेन बर'नि माने इउपिपिएलनि प्रति बेनि अननाय माने मदद बे जिनिसा दिनै बेरखांदों
आं होनो बे खौसेनि प्रसेसा मालाबाबो जाफुङा दिपेन बर'आ जनानै था नोङो बर' हारिनि मालाबाबो मोजां सानग्रा बेक्ति नङा होननानैसो आं नों बुंगोन बर' सेंग्रा सिख्लाफोरनि स्पिरिटखौ केपासिटिखौ पटेनसियेलिटिखौ नोंथाङा धंस खालामबाय दा आं सानो बे जिनिसा जोंनि बर'नि थाखाय बिराद अशुभ लक्षण बर' हारि जोबस्रांनायनि लक्षण रायजो राजा बे खोथाखौ सिन्था खालामनानै जाहाथे फैगौ इलेक्सनाव मोजाङै मोजां सिन्था खालामनानै भट होयो आं बेखौबो खावलायबाय गोजोन्थों। हारिया मबेबा मोनसे अलखदाव जुदि गोलैयोबा दायनिगिरिया सोर जागोन माखासे गावनि गाद्दि माखासे इयुननि फिउचारनि थाखाय आहा बबेबा सिटखौ मोननाय बा गावखौ डेभेलप खालामनो लानायावल' बर' हारिखौनो फाननोसै नामा ना साननांगोन जे बर' हारिया बबे लामाजों आगान सुरलांदों माखासे बर'नि सिक्स सिडुल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बेखौ सोरबा जोंनि बर' हारिनि सायाव नासयोबा एबा सिफायोबा बेखौ बर' हिसाबै सोरबा सासे मानसि बर'नि थै थानाय हिसाबै बेखौ गनायनानै लाथाव नङा आरो बेखौ नायनानै थानो हाथाव नङा बेखौ दिनैसिमाव मानो एफाबां मोनसे बर' हारि जेनेबा बर'नि सिक्स सिडुलखौ सिफायनानै मोनसे जेनेरेल एमनास्टिकनि खोथा आरो ट्राइबेल एट्रसिटि एक्टनि बायदियै जे बर'नि हानि मोनथाय दा बेखौबो मोनसे जे कास्ट लेन्डफोरखौ बेखौ बबेबा जायगाखौ होखारजोबनायनि बे खोथाया अनेक ओंखारगासिनो दङ नाथाय दिनैसिमाव दिपेन बर' सारा मानो सिरि मानो फंसेबो खोथा बहनाखै खारन दङ रायजोफोर बिनि खारना जाहैबाय बिहा फैगौ जे एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सनाव बिजेपि निफ्राय टिकेट लानानै गेलेनायनि एग्रिमेन्ट दङ रायजोफोर एग्रिमेन्ट बेयाव हमनो हाखाबाय बेनि बर' हारिखौ फोजोबस्रांब्लाबो बा माखासे बिटिसिनि संबिधानफोरखौ सिफायब्लाबो बियो जेबो खोथा बुंनाय नङा ना बा नोंसोर ओरखम बानायनोसै होनबा एस बानायदो सारमोन अरखमखौ सिफायनोसै एस सिफायदो बेबायदि होनग्रासो जानो हागौ ना अब्ला बेनिखायनो दा अमर सिंह ब्रह्म सारा जे गोरा गोरा गोख्रों खोथाजों बुंलांबाय बियो बर' हारिनि थाखाय माखासे जे बर' फरायसा आफादाव थानायफोर बैसोरबो बुजिनांसिगौ जानला मोनला थौले मेलेमजों साननानै सोरबा सासे लिडारा बुंबानो दि बे जाजोबनाय बा सोरबा सासे लिडारानि सोरजोंबा हेफाजाब खालामबा बे जाजोबनाय जाला ओंखायनो गाव गावनि ब्रेनजों बन्धुमोन जायफोर बर' फरायसा आफादाव थादों बिसोरबो मोजाङै सिन्था खालामनानै जोंनि बर' हारिनि माखासे जोंनि एसटिनि थांनानै थानायनि मोन्थाय जोंनि सिक्स सिडुलनि संबिधान बैखौ लाखिनायाव जोङो बर' हारिया गोरा गोख्रोङै जानांसिगोन नङाब्ला जोङो जेब्ला बैफोरबायदि अलखद समा सफैगोन जोङो गोबां भुगिनांगोन जोंनि मोनखानाय पावार एन्ड फांसन संबिधानफोर बेखौ जोङो जुदि जांख्रिखांफिननांगौब्ला बा बर'नि थैखौ जुदि जोङो दावहा नांफिननांगौब्ला जोङो बेसेबां थैबावनो गोदोनि समनिफ्रायनो जोङो माखासे बै आहम राजानिफ्रायनो जोङो दावहा नांबोनाय बै समनिफ्रायनो जोंनि बर' रायजो राजा आरो बर'नि बिर जोहोलावफोर गोबां थैलांबाय बेखौ बुङोब्ला गोबाव जारिमिन बायदि जालांगोन रायजोफोर दा ओंखायनो जोंनि बर'फ्रा माखासे खौसे जादोब्रा ना पलिटिकेल हिसाबैबो खौसे जादो मानो खौसे जाया मानो नांलाय खमलायबाव मानो गोरोबलायनो हाया जाय जोंनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोंनो मोजां पावार एन्ड फांसन गोनां स्पिच पावार गोनां बा जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मावग्रा जोङो बैबायदि पलिटिकेल हान्जाखौसो लाबोनांसिगोन आरो जोंनि माखासे जुदि सरकारावनो पावाराव दंखायोबा बै माखासे 16था डिपार्टमेन्टआलाय मानोथो लांफिननांजागौनि गोनांथि दङ जोंनि फरेस्टनि जेन'बा माखासे फान्डफोर बेखौ लानानै थांजोब्बाय बैफोरो जुदि दङ आरो टार्गेट फर्टगेट बेफोर साख्रिफोरखौ होनायनि बेखौबो लानानै थांजोब्बाय ना अब्ला जोंनियाव माथो दंबावो रायजोफोर दा फैगोन जे बिटिसि बिसायख'थि जोङो जाय दोलोखौ जोंनि थाखाय होयोब्ला बा सरकाराव लाबोयोबा मोजां जागोन बेखौ जोङो नायनानै भटखौ होनांसिगोन जे जोंनि जे सिगां हाग्रामा महिलार सारा थानाय समाव जोंनि बिटिसिआव माखासे माइनि आउट अफ बिटिसिफ्रा आखाइ होनो हायामोन
आउट अफ बिटिसि पलिटिकेल हान्जाफ्रा आसि थुनो हायामोन। नाथाय दिनैसिमाव बबे सोरखारासो जोंनि बिटिसिआव फैनानै लोरबां थोरबां लोरला फोरला गाफाय गासि खालामलांजोब्बाय। नाथाय बे बिलाइ गोरलै खिलिफिननो नागिरनायखौ थबस्र' बस'यो, गास'यो। बेबायदि जुदि जाबाय थायोब्ला बिटिसिआथ' फुरा दंस' जानायनि लामायाव फैगोन आरो बर' हारिनि माखासे संबिधान आरो बर' रायजो राजाफ्रा बैनिफ्राय जोंनि अनला ओंख्रि जेन'बा सबाइ खारैजों लगायनाय बेखौ जाफाफै इयुनाव साफा बिसोरनो जानानै होजोबगोन आरो थानो उन्दुनो लामा मोनफैगोन ना। अब्ला रायजोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो जायफ्रा आंनि चेनेल जेके मोसाहारि चेनेलाव दं गोदान, नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।